बेसिकेलि आं बर' फेसखौ आं बांसिन नुनायखौ हाइलाइटखौ आं नुदों फेसबुकआवहाय। दा बैफोरबायदि जे फेस सालायग्रा आंनि धोरोमनिफ्राय बा आंनिफ्राय आं बिमल बसुमतारीनिफ्राय आं बुंगोन बिथांमोना सासे आनसिभिलाइज मानसि। बिथांमोना दिनैसिमबो अन्थाइ मुगायाव अन्थाइ मुगानि साननाय हनाय लानानै थांनानै थाग्रा मानसि होननानैसो आं बिथांमोननि फेस सालायग्रा बिथांमोनखौ आं बुंगोन। जाथि हिसाबै जोंहा सांग्रां जानांगौआ बिराद गोनांथि जाबाय दिनैनि दिनाव। बे पर्टेल निउस पर्टेलनिसिम गाहाम हामलायनायखौ आंनिफ्राय जासिग्रोनाय जाबाय। थांनाय जि 7 तारिखनि जे बुनसुनि मोनसे उदालगुरियाव लानाय सुबुं गौमा हाबाफारियाव आं सेन्ट्रेलनि जानानै बाहागो लाहैदोंमोन। बे बाहागो लानानै जि जोंनि सुबुं गौमाखौ प्रसासन साइडनिफ्राय जि पारमिसनखौ होखायासै, थेवब्लाबो जोंनि गुबुन गुबुन जायगायाव जि जायगायाव प्रसासना जोंखौ हमथानानै दोनदोंमोन बे जायगायाव जोङो डेम'क्रेसिलि जोङो प्रग्रामखौ बानायदों आरो साक्सेसबो जादों। बेहायनो प्रग्रामा बिदिनो खुब सम्भब 4टासो टाइमाव जोबदों। बेनि उनाव जानानै ओंखाम बायदिसिना जानानै जोङो 7टासोआव जों रिटार्न जादों। 7टासोआव रिटार्न जाफैनानै फैनायाव जि मोनसे टलगेटसिम सफैनो भबानिपुर टलगेट बरपेटा जिल्लानि सिङाव थानाय भबानिपुर टलगेटसिम सफैनो थाखाय जोंनो जिखिनि टाइम नांगौ बे टाइमावहाय जों मोनसे 11टा एप्रक्सिमेटलि 11:30 बे टाइमाव जों सफैदों। दा बाहाय जि मोनसे घटना जानानै थांबाय, बे घटना जानायनि सायाव माखासे जि फेसबुक पेज बाहाय आंनि सोमोन्दै जेबो डिटेल्स लायालासे बुनसुनि बिबानगिरिया जौ लोंनानै टलगेटआव दुमदाखाल खालामनानै बुजादों माजादों बेबायदि माखासे नेगेटिभ कमेन्टफोर बा पस्टफोर होदों। दा बिनि सायाव आं माखासे आंनि जे मोनसे मा होननानै बुङो जे बे माखासे जे नेगेटिभ कमेन्टफोर बिनि सोमोन्दै आं क्लियारिफिकेसन होनो दिनै नोंथांमोननि जे निउसाव आं माबादों नुजादों। दा बेहाय आं सिदायै बुंगोन जायफोरा फेसबुक पेजफोराव जे मोनसे आंनि सोमोन्दै जे नेगेटिभ कमेन्ट होनानै जे गाज्रि गाज्रि जौ लोंनानै बुलायदों मादों जि लिरदों, दा बैसोर जायफोरा पेजखौ सालायो बेसिकेलि आं बर' फेसखौ आं बांसिन नुनायखौ हाइलाइटखौ आं नुदों फेसबुकआवहाय। दा बैफोरबायदि जे फेस सालायग्रा आंनि धोरोमनिफ्राय बा आंनिफ्राय आं बिमल बसुमतारीनिफ्राय आं बुंगोन बिथांमोना सासे आनसिभिलाइज मानसि। बिथांमोना दिनैसिमबो अन्थाइ मुगायाव अन्थाइ मुगानि साननाय हनाय लानानै थांनानै थाग्रा मानसि होननानैसो आं बिथांमोननि फेस सालायग्रा बिथांमोनखौ आं बुंगोन। जाथाया बाहाय सरासनस्रायै खुनु बिदि जौ लोंनाय बिदि दुमदाखाल खालामनाय खुनु बिदि जेबो जायाखै। जाथाया जों प्रग्रामनिफ्राय फैबाय थानाय समाव मेंनानै जों मोनाबोनाय फैनाय हिसाबै जों फैबाय। फैनानै माखासे जि टलगेटआव जायफोरा आनआइडेन्टिफाइ जायफोरखौ जों सिनायनो मोनै टलगेटनि साखाथियाव बिथांमोना गेदारिं दङमोन। जोंखौ जों सानैयै दंमोन गारि गंसेयाव, बे गारियावहाय जों सानैजों फैदोंमोन। दा बाहाय लाखिनानै बिथांमोना जों बुंदोंमोन जों मोनसे स्टुडेन्ट बुनसु अर्गानाइजेसननिफ्राय जों प्रग्राम खालामखांनानै फैदों, दा जों बे टलगेटजों बारलांनो नागिरदों। दा बे खोथा बुंनायाव बिथांमोनहा जानला मानला एन्टि ससियेल बाथ्राफोर बुंनानै जायफोरा नोङो खोनासंथावनो हाया, जेने बर' जाथिफ्रा फैसा होआ गुन्दामिरि खालामनानै टलगेटखौ फैसा होआलासिनो बारलांनो नागिरदों, बेफोरबायदि बाथ्रा होननायाव माखासे दान्थे बिदान्थे जादों। बे दान्थे बिदान्थेयाव बिथांमोना जों सानैखौ मखा लानानै बिथांमोना जोंनि मोदोमाव आखाइ खोख्लैदों आरो बुदों। बेबायदि बुनानैनो आं जेनेबा बिमल बसुमतारी हिसाबै बिथांमोना आंखौ लहाजों डाइरेक्ट मार्डार टु एटेम्प्ट खालामदोंमोन। डाइरेक्ट बिथांमोना मार्डार टु एटेम्प्ट खालामनानै आंखौ लहाजों बुनानै जखम खालामदों। बेखिनि सुनो हादोंना हायाखै मानसिखौ दासिमाव ओरैनो जों जि भबानिपुर जे थानायाव थांनानै जि आइसि बा असिजों रायज्लायहैदों, बाहाय रायज्लायनायाव बिथांमोना बुंदों बिथांमोना टलगेटनि रावबो बेबायदि कर्मचारि नङामोन। बिथांमोना बेहायनो सोरबा टलगेटनि कन्ट्राक्टर बा सोरबा टलगेटनि मानसिजों लोगो लोब्बा जानानै बाहाय गेदारिं खालामो, जायो लोङो। आरो बिथांमोननि जि खुगानिफ्राय मोनामनाय, बिथांमोना सिदायै आं थोंजोङै बुंगोन,
आं खुनु बिदि एलकहल लायाखैमोन थोंजोङै आं बुंगोन बिथांखौ मा होननानै बुङो बिथांमोना फुरा गान्जा बिदि सोबनानै बिथांमोना आंनि स्मेल बे माबायाव आं मोनामनायखौ बिथांमोननिफ्राय मोन्दों आरोखि बेखिनि दिनैनि दिनावथ' जों सिदायै बुंनो थाङोब्ला आंथ' बुंगोन बर' जाथि हिसाबै मोनसे बिराद गिदिर अलखद फैगासिनो दं बे अलखदा बुंनो थाङोब्ला सिगां जि मोनसे जोंहा परिस्थिति बा सिटुएसन जों बर' माहारिनि गेजेराव क्रिएट जाबायमोन बे दिनै जोबनानै थांबाय दिनै जों नांबोयै गोबां नांबोखाबाय गुबुन गुबुन माहारिफोरजों नोङो जोंनि साखाथियाव थानाय माहारिफोरजों दा दिनैहाय जोंनाव माखासे बुस्थुफ्रा गैला हिसाबै जायफोरखौ जोङो बुंथावा बिथांमोना गैला हिसाबै बिथांमोना दिनै बर' जाथिखौ फारसेनिफ्राय गुबुन गुबुन फारिनिफ्राय नाख्रेबनाय बिथांमोना दिनै स्टार्ट खालामबाय दा बेखायनो आंनि पार्सनेल एबा अर्गानाइजेसन हिसाबै आं साफ्रोम बर'फोरखौ बेखौनोसो खावलायगोन जाथि हिसाबै जोंहा सांग्रां जानांगौआ बिराद गोनांथि जाबाय दिनैनि दिनाव बेखिनि बाथ्राखौ आं बुंगोन